Take frequent breaks and play responsibly. 살아가지고 소비배. Help! 잘하다. 잘함 자즉. 비는 비는 시간 없네. 비는 시간 없지. Help! 오바우 소비나고 오바우 소비배야. 시점 하나니 마병네. 지금 어디야 리콜러라 잔지. So hello guys, good morning everyone. Selaibो मोना बिगुरबो मोना होननायसो जाबाय गावनोबानो फैलायबाय दिनै आफसुस थाबायलै स्कुल मोननै गानदां ना दङ सासे मा अफलाइन जाखो सासे मा अफलाइन जाखो I'm recalling a teammate. Habibi, come. Thanks. 이스포로 다시. Ang pinaw pa ni Miguera. Hey, ang pinasuyo ba? Tanya bidong. Muna rin eh. I got supplies. I got supplies. O, prawie gdzieś tak, nie? Meses ki meses. Lingga maldar. बुंसिगोनदां स्ल'दा बाल बुंसिगोन नङा सोर होनो बुङा बेकारफोरनिसो गेम होनसैलै आं बाल रागा जोंबाथाय गावदो अपेनावनो नै सोर गावदों एनिमि एदावना लादों जाबाय जा गोजानावसो मानो लाखिखो आंना मा भइस ओभार खालामनो होगासिनो मा भइस खालामबाय आं भइस ओभार माबा फैदो जोंजों थांगौ आं भइस खालामना बहाय गावदों बुस्थुआनोथ' एनिमि दं जोंजों आइकनिकजों दङ ना सोरजों दं औ आइकनिक नेबो दं ने Watch out. आइले आं माने खिथिनिल' गावो जायो नै खिथिनिल' गावो बिमाबो दहायबो खिथिनासो गावदों
खालाम जाबाय ओमफ्राय स्मक होनानै सिथिंसो औ आराम गावफैबाय आं सिन Thank you. अरंथाय माखासेया Thank you. सिख'बां गैया माथो सोरांनावलाय फैबाय हा जोंनि गावजों नोंसोरसो बारा बोरो मानसियालाय दङ नोंथिं दङ बैथिं आं लांगोन फैदो नोंसोरखौ लायसै आं आया थाव जोबला गारजों माल थाव गैलालै गारिया बेसेबां गोजान खारखोथाय आं मिथिला सालायल' बबेसिम सहैयो नायनोसै इउटुब गैला जोब्बायबो माइलेजआनो खमद्राय 10ल' माइलेज होयो जाहैबाय मा खालामबावनो रिकल गैया एनिमि रिकल गैया नै बिथिंसो Watch out. नायनाय बिथिं गावदों फैदाव बेखारखायनो मिथिजोबो बाला स्क'बानो गैयालै द्रप अफा द्रप Drop enemy. मारखोब्रा अबहाय द्रप एबा द्रपआथ' मेरला दंना ओइ जे आगसिजों दं गोजौ Marked a location. बे नामा What enemies ahead? द्रपआवथ' एनिमि गैयालै नोंथाङा अबाव नुनाय सासे दंमोन सासे Help! अबेनिफ्राय गावखो सासे लागायजाबाय स्मक होलाय आंनाव स्मक गैया बेखौ मोनाखै आं मानो लागायजायो देरबायबो आं दं नायजोबबाय आयौ जा गोजानसो सासे नक Thank you. ओइ मावहे ओइ हे खारलै बेबो होलायबाय जा स्पिड खारलायबाय बबेना नोयिरजाय दाख्लै जों खारजानाया ए Watch out. सासे नक खालामदों आं बेखौनो जा ओइ थैबाय साला बागिजों थांनायलाय बागिजों थांनाया मोजां जा स्पिड फैबायलै ओइ जना दा स्ट्रिमावसो नायफिनसै आं जना खाथियावनो दं दे बिथिं गावदोंलै सोरबा नांला जनाव फै हा नेटाबो उसुल बसो ओइ जना माबा खालामबायलै आंखौ
आरो जन स्टार्ट जाबावबायसोलै माथो बिराद डेमेज खामोन बेयो आं जनावनो लावबाय एसे सानै सानसे हरसे हागोन नालै हानाय नंलादां ना हागोन फार्स्ट किट गार्ड आयै थैदोलै बेन्डेज लानोसै र' गार लाबोदोलै फार्स्ट किट मोनसे मोनबा बासायगौमोनलै आयै हालालै आं बेन्डेजजोंबाबो हायासै नै आं सानखाथारदोंमोन बे दाबो थाङाखै एथ' गावनो होननानै थाखायो आरोना स' गावजाबाय लिंगालालाबो रुम गेलेनो फैरा दा गेलेगोन र' दानो गेलेथ'वा न'निखौल' नायदो बेन्डेज माबा ला मेडिसिन ला हेल' सल' स्क्वाड खालामदो जनजों लावलाजोब्बाय हनै आलदाखौ गावहरदों बै गोजौ न'थायाव था न' सिङावसो दं ओइ हिट साबसिटिखौबोलाय सयजन नुदोंमोन आं दहाय लाइभ So finally guys look chicken dinner meal gaya माथो chicken dinner winner chicken dinner लेंगा साब्रै गावनानै साला नुब्राया दे गेलेबावनोसै खनसेबाव मा किउसिखौ अ कमेन्टखौ नायनोनो दासो फैदोंलै आङो मबाइल गंसेखौ दासो खुलिदों ओंखायनो दासो नुबाय जेबो नङा गावलायखांबा नायबाय थागोन कमेन्ट्सखौबो बेदर मोनजालायबाय गनसे एबार जानो हायो ना हाया नायनोसैलाय आं सेरखौनो खालामाखै ओंखायनो गुसु गुसु बार बारनायजों बर' गामिया स्राय स्राय बोहैनायजों निजिरानि देंखोआ गुसु गुसु बार बारनायजों बर' गामि जोंना दा टाइमा बारबा सेस जालायगोन ओमफ्राय
ग्रनासाव बारदो सोर लादों नोंसो लादों दरसायाव बारदो हनै एनिमि थांबायदां आं ओरै फैबाय एनिमिजों गावजाबलायनोसै आं एनिमिखौ नुबाय गन मोनदो कामन अके डाउन बटसो मोनदां बे बस गन मिलना चाहिए इसके बाद धमाका और कुछ नहीं बाल मा लुथिबाय थानोब्रा थांसैथ' दानो थैलायगोन नुब्रा गोजाखा 3 नांगौ नामा 3 आनो गंनै दं दङ लायरायहर ए 3x नांगौ नामा खय दिन जाखो नों थांदो कलेजआसो बेथा जिलांगासिनो दं नोंना जेबो होना नामा फादारा नांलायनानैनो आं एगजाम होनो मोनाखै दा खनसे आङो फादारजों देन्जारब्रा आंबो ओइ गोदोना फाग्लामोनथ' एलेक्सा दानियाथ' कल्टा गाज्रिसिनसो मा नामलाय जास्टिस नङा मामोनलाय मोनथिला बेखौ ओइ फादार जास्टिसआबो गलामोन कल्टा गाज्रिमोन नै मोनामदों जाम्बा बिदि जायो बेंजोब्बाय फाग्ला आयै बिराद ल'मोनलै बे ओइ ड्राइभारा थिग नङालै बिमाबो लाइसेन्स फेल खालामनांसिगोनलै जेबो नङा जेननाय देरहानाया थाखायो सासे मोनजाबोबाय ब्रादार आइकनिक थाथ' नङाबा फै सासे फैदों जोंना टिममेट आंनियासो मुङा निखुलुलुलुलु थावा जानायखौसो स्टेटासखौ नायहोग्रोबावो आसोला मालाबा जोंनो बानायनानै जाहोबानो जाबाय सरलपारायाव आंनियासो मुङा निखुलुलुलुलु आं स्ट्रिमाव दं दे मोनजेनबाय गरसे आंखौ खम रागा जोङो नों
आनास्लायना अन गोदोनिफ्रायनो ओमफ्राय बेंजोब्बायलै आंखौ बोरो थैजोब्बायसो ओइ एम'फ्रानो जोबलांजोबसै ओइ लिंगा मा इदि नोंलाय अ बिन्टा मानो इदि नोङो लिंगा आं फन फैनायखौ बाथारबायलै लिंगा हेकार हेकारा बेनोमोन लबिखौनो गाज्रि खालामजोबो बेनो दहायबो बाला लकेसन मोनथिनाय बायदि डाइरेक्ट थाङो गावहैला जोब्बाय बेखौ लिंगाला नाम्बार वानआ लिंगालाल है थारानो नांथारदों जायर'आ आं नङादां साब्रैल' किल आंना सेसखा सोर गावजाबाय आं फा कमप्लेन हरदोलै बिजिएमआइ सेन्टाराव इसोरलै आन्दायला जोबबाय आंहा होद देन्जार गावलै नोंसोरो आइसो जाला लबिया गोराथार आयु खननैयावनो थैफैयो आं एसे लाजिबाय आं नुबखालै सोराङा दुनियानि आयु बेखौ गावबा बे गावहरो बेंजोबनाय र' देरहाय साला मानो थैबाय थाखो आंनो थैबाय थादों नायलाय ओहो मानो थैबाय आयु सानैजों एखेलै जेबो नङा बड' बय सासे गैया गेलेयो बाबु दिबांकर गेलेगोन नामा दिबांकरा नों गेलेगोन होबावो दे हैद साला बेलेग दंमोन ना आइसोर बेखौनो आं सानदों क्लासाव थाङासै नामा बेलाय होननानै सातथा आठथा नयथा अ सोरां आं गावजोबगोन दिनै आं गावजोबगोन दिनै रागा जोंबाय आं दहाय किल मोनैनि हा अ
Enggak. आयो दासो थैबायलां आं गावजोबगोन एबार लिंगानिफ्राय बांसिन किल लागोन आं जेबो नङा बिजों गावनो हायो आं लायाखैलै आं गावनासो लादों अनलि गर्ल्स टुर्नामेन्ट होबा नों देरहागोनलै होद नों मोजां गावब्रा दंनाया दङ ओमफ्राय नों लिडबो लानो हायोना आइजिएल आं नुदोंरा स्ट्रिमाव आंनि जायरखौ नुदों दा मानसिया गिदिंलांखादों जबो थारा नांथाया जायो बिदियाव माबायदि केम खालामो सानैबो उन्दुनानै दं ओइ दस्राया गावदों लिंगाजों हास्लाबालै बाल नै ओइ आंजों समानलै आयो एसिस्टा एसे बारासिन बाबुना बा माबानोसै माबानोसै माबा गेलेनोसै लिबिक गेलेनोसै खननैसो गेलेनानै दे थाथ' ओंखारलांलाय र' सासे लेंहरनोसै आं दे होदो दे अके गाइस लक दे प्रियंका कमेन्ट्रि होदो दे इंलिश मेकारखौ गेलेफानो लेंहरदो आदा इंलिश मेकारा प्रफेसनेलखा आसोला डेन्जार गावलायखायो बबेयानो गिजोबखायो जिजोबखायो इंलिश मेकार फैबा ना औ थाखोमाबो गखाया आरोना ओरैबायदि हा माया जाबायथ' हा इंलिश मेकार फैबा ना आया इंलिशआव जायाखै माबेलाय र' एक सेकेन्ड जाबायथ' हाउ टु डु आया मा भलिउम माबेलाय र' एक सेकेन्ड जाबायथ' हाउ टु डु मारै खालामो The weapon. ओइ मारै खालामो एसे बन्द' खालामहांनानै हा खालामफिन मा होनो गेमखौ बेकग्राउन्डआव लांनानै आरो खुलिफिन माने बन्द' खालामनानै मानसि दं थैबाय रिस्टार्ट नामा सानै दं सिगाङाव गैला मेरला हेकारा मानसि दं थैबाय दे
किल दं गैया जेबो गैया नै बहर माबा दं Thank you. आयो एनिमि आंथ' गैला जिथाव स्लाइ हरदोलै आंनो सोर मुलि गारखोब्रा जाम संखायो हनै आगासिनो फैगौ लेफावबो दं आलदा आलदा स्क्वाड दं सोर नं जादों हेलमेट गैया मा गैया र' डेमेज मोना खिन्थु गैला गैया दे I am saving you मेडिसिन नांगौ लेफ्ट थिं लेफ्टखौ नायदों नायदों Thank you. No. It's safe here. Save me. Save here, save me. सोर बहाय दं ए हरजायबो दंलै थांजाया र' गावजोबो गैलालै नोंखौ रिकल खालामसै गासिखौ ए खनै दहायना बेयावनो दं बे खाथियावनो दं खाथियाव मानि अबाव गुरथाय ओइ फाग्ला ओइ सिङाव Watch थांबाय out. जों न'आव फैबाय Help. इसर आया सिगां दं ओइ मा जाखो आं रिजिदोंल' उनाव फैबाय बा आयो सिङाव गैया बे बटलै र' आयौ खेबसेनो खेलाया आनद्रिङाव जादों दां खेलाया आनद्रिङावसो जादों दां हा औ आनद्रेंसो आयै हेकारसो हनै ए नङा नामाथाय र' दंथ' आं साउन्डखौ ओइ जाबायथ' साउन्ड जाबायथ' जाबाय एबार जाबाय औ माबा क्लासिकआ आनदिंसो जानानै दं आंनो नोंनि खेबसेनो थैदों आं नै नोंफा आनरेंआव होफिनगोन ना माखोथाय आनद्रेंआव जाम्बा एगजिट जादो आं मिथिला र' बाव नायलाय स्ट्रिमावबो दं This is a simulation game set in a virtual world and does not represent real. आंनिया सोनामानि खुलुलुलुलु मा जाबाय थादों बे ट्राइ अपेन शेयार माबा भइस कमान हारसिं जागासिनो आंनिया सोनामानि खुलुलुलु बस आं हाला खोनासंनो इंलिश मेकारनि नामा जुनियर This is a गौतम simulation game set in a virtual world and does not represent real life. Please play in moderation. Take frequent breaks and play responsibly. ओरैनो इन्टारेस्टआवसो गेलेयो It is showtime. माबानि इको जाबाय जासिना आंनि आइडिखौ नांगौ नोंसिनो दा हरगोन र' आं बे एकाउन्टआ आंनि नङालै फंबायनिसो फंबायासो गोरोंसिन आंनिफ्राय आंबो रोंगौ खालि रुमल' गेलेनो लेंहरो गावस्रा कामबेक सुन्द ओइ आलु मार जाखो गेलेद' नोंबो बसुमतारी आलु थैबा बावनि जेबो दाय गैया आं फ्लावर पेनाव लाबाय थैयालै थैबा थैनो बिदाय साउन्ड जादोंना जायाखै रायजोफोर दा जाबाय दा दुनियानि गाजा लिंदिं होबायना वाव आं टेप रोङालै ओमफ्राय खनसे डेमेज होनो हाबावदों आं बाबाय गेलेनो
गार मोना बाल लिंगाना लिंदिंगा जायालै Don't give up. Your teammates can still recall you. नों लेन्दिं दा खालामोलै बल्डारा मोजां लेन्दिं खालामो बाल आं लिबिगौ रोङालै एरेंगेल गेलेग्राखाय लिबिगौ लेन्दिखौ आंहा बुहुमनि हायाव बेसेबां माबायाव नाम्बाराव टेनसन गैया आइकनिकआसो रिकल होदो आं गावसिनोल' हागौलै बिदिबो जाया I'm recalling a teammate. थांनाय गैया जानला चलो मोनला फोन एक्सचेंज करते हैं Thanks. मेरा 12 ले लो तुम्हारा 14 में दे देगा दे दो लेकिन साथ में 50k दे देना माजिरात मबाइल बस गाली बिथोरेन जोबा बिना मबाइला फाग्लासो बैहाय थांबाय नों हारसिंसो बैहाय सासे थांबावबायलै अरे मा सिन्था दा गावजोबगोन आं थैबासो दा बे दा बासायखाय आं र' आं थांसै होमबालाय ओरै गारि हनै नै माबा 7 एम Watch out. 7 एम नांला गारि दं गोजाव ओमफ्राय दो माबा आइकनिक खारनोसै नोंसोर खारालै आंजों फै नोंनाव गारिया थांजायाखाय सानैल'खा बैहाय गारि दङ सिगाङाव दे दे थाब फै आं दानि खाथियाव थाब फै गारि माने आं लांनो जाथारबाय थाब फै आं गिबायलै हेल गैया क्या होता है हेल गैयाबा नै बिदियाव आयौ आं गेललालै आं दिनै न'ल' जायो रिल'ड आइसोर जा मोजां गावनांगौ माथो आंना गुलियानो गैला नै खाथियावनो दं अन्थाइ खाथियाव आइकनिक एकेमा रिल'ड आइकनिक मोनसे गान गोनां जायगायाव खारहोलाय फसायथारासै आं दिनखौनो बे लिंगिया दुगा जादों बेटा होगोनांगौ आं गारबो थैबाबो आंनि जेबो दाय गैया एबार आइकनिक बारगोन र' जायालै बिसलाया आंनिथ' थैलायबाय नामायग्राफ्रा मोजां नामायलाय नोंनो नामायदोलै बाराबा आं रोङालै आं नामायनायाव गैया आंजों जाया This is a simulation game set in a virtual world and does not represent आंथ' गारि real ड्राइभार life. नंथारा Please play in moderation. Take frequent breaks and play responsibly. सासे डेन्जार गावलै It is showtime. माथो गावनो हाया आं गावनो रोङालै नै बे आइकनिकजों लिंगाजोंसो डेन्जार गावो आं ओरैनो रिभाइभ होग्रासो निकुलुलुमोनखौ सोर टिडिएम माबा चेलेन्ज लाहरदों रेजिस्टार खालामदो टुर्नामेन्ट गेलेदो दायोहाय 7टा 8टा 9टा 1000 मोनगोन देरहाबा माथो अखायानो नागारनो रोंला आइदि हरल' गेले थांनांगौ आं बिदियाव अखा हादोंलै साउन्डखौ खोनानो नागिरा माने जोंनाव अखा हाबाथाय नोंस्रा हाया ओमफ्राय नोंस्रा हाबाथाय बेहाय गैया बारद' आइकनिक जिखुनु हक आं सहैग्रोगोन आरोना आं लेन्दिं रोङाबाबो दे नायनि